खृष्टनि अनजाग्रा लोगोफोर आरो आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। ओमफ्राय बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैनि दिनावहाय आङो आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। बेनिखायनो नोंथांमोननिसिम मोनसे गुसुं ब्लग भिडिअ आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन। आरो दिनैनि दिनाव बे नायनो खुसि नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो मोननायनि थाखाय एस्पेसियेलि दिनैनि दिना जोंनि थाखाय आरोखि ना आंनि हिन्जाव आरो आंनि थाखाय आरो जोंनि नखरनि थाखाय बिराद मोनसे स्पेसियेल डे बा दिन जादों जोंहा दिनै। बेनो जाहैबाय आंनि नैथि फिसाजोनि बार्थडे जोनोम सान। जे आंनि नैथि सेकेन्ड फिसाजोआ 1 बोसोर दिनैजों जाबाय। बेनिखायनो आं आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय आरोखि। आरो बे आंनि गथ'नि नैथि गथ'नि बा फिसाजोनि बार्थडेजों लोगोसे नोंथांमोनजों फंनैसो गोथार बाइबेलनि बाथ्राजों रायज्लायनो थाखाय आङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आरोबाव नोंथांमोननिसिम नुजाफैबावलायबाय आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेखौनो नोंथांमोनजों आङो सावरायनो सानदों। बे सावरायनो साननाया बेनो जाहैबाय दिनैथ' आंनि गथ'नि फिसाजोनि बार्थडे नालाय। बे बार्थडेखौ दोनथ'नानै गथ'फोरखौ जों ख्रिस्टियाननि बाइबेला मा होननानै बुंदों, बे ख्रिस्टियानफोरनि बाइबेला गथ'फोरखौ माबोरै फोरोंनांगौ फोरानांगौ मा बुंदों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो सानलायबाय आरोखि आंनि फिसाजोनि बार्थडेजों लोगोसे। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों साफ्रोमहाबो बयहाबो ना नलेज दं, गियान दं थोजासे, एसेबो खम गैथ्रा ना मा होननानै बुङो। दिनैनि दिनावबो दिनै बेनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा दायो जायफ्रा बिमा बिफा आंनि भिडिअखौ नायदों बा आंनि बैसोआव देरसिनफोर आंनि बिमा बिफाफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों बेखौनो स्पेसियेलि दिनै आङो सावरायनो सानदों आरोखि ना। दिनैनि बे मुगायाव दिनैनि बे बुहुमाव जों बिमा बिफाफोरहा फिसाखौ जोनोम होनानै खांनानै बानानै फेदेरनानै लेखा फोरोंनानै बेनो थोजासे बा बेनो जथेस्थ जायो दिनै बे नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। दिनैनि बे मुगायावहाय मानो गथ'फोरखौ जोनोम होनानै ना फेदेरनानै फोलावनानै लेखा फरा फोरोंनानै बेनो जाबाय होननानै बे दिनै थोजासे नङा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेनि सायावहाय मा बुंदों फै जों फरायनानै जोङो नायनि। आरो बेनि सिगां नोंथांमोनजों मोनसे खोथा दिनै आङो सावरायनो सानदों। बेनो जाहैबाय दिनैनि बे मुगायाव दिनैनि बे प्रेजेन्ट टाइमावहाय जे जोंनि फिसाफोरा मा रोखोम सोलिनानै दङ बे भिडिअनि गेजेरजों आन्दाज लानो थाखाय आं बेखौनो खावलायबाय ना। जोंनि फिसाफोरा अरायबो जोंनि बिमा बिफाफोरनि मेगनाव अरायबो स्पेसियेल, द्याट मिन्स अरायबो ट्रु, मिथिबायना? अरायबो सैथोथा नंगौ गियानिथार जोंनि बिमा बिफानि मेगनाव जोंनि फिसाफ्रा। आरो जोंनि फिसाफ्राबो बिमा बिफाफोरनि नोजोराव बिमा बिफाफोरनि नुनायाव अरायबो सैथो आरो नंगौ। नाथाय जोंनि फिसाफोरनि असैथो अगियानखौ सोर नुयो नोंथांमोना मिथिगौ ना? बाहेरायाव थानाय गुबुन मानसिफ्रासो दिनै जोंनि फिसाफोरनि अगियान बा जोंनि फिसाफोरनि आखल गाज्रिखौ दिनै नुनो मोनो आरो मिथियो। जेरैबायदि बाथ्राया बुंनाय बायदि जोङो जोंनि आखल गाज्रिखौ जोङो एसेबो नुवा आरो मोनदाङाबो। गुबुनासो जोंनि आखलखौ नुयो ना मा होनो? गुबुनासो जोंनि गाज्रिखौ नुगोन, रावबो गावनि बिखुंनि मैलाखौ नुवा होननाय बाथ्रा बादि दिनैनि बे दिनावबो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना मा होनो? अब्ला फै जोङो
गोथार बाइबेलनिफ्राय फरायनानै जों खोनासंज्लायनि बा आं नोंथांमोननो जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आङो फरायनानै खोनासंहोनो गोसो जादों आरोखि दिनैनि बे आंनि फिसाजोनि बार्थडेनि दिनजों लोगोसे आङो फरायनानै खोनासंहोनि बोसोन बिजाब 22 बालाबनि 6 सिरि बेयाव बेबादि बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव माबोरै थांनानै थानांगौ बेखौ गथ'नो फोरोंदो अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायगोन दा आसा खालामो नोंथांमोना खोब रोखायै बे बाथ्राखौ खोनाबायना क्लियारै मा होननानै बुंदों जों बिमा बिफाफोरखौ ख्रिस्टियानफोरनि बाइबेला that means जुग जुग लिरजानाय 1600 बोसोर नांनाय बे बाथ्राफ्रा दिनैबो नोंथांखौबो आंखौबो रिक्वेस्ट खालामदों आरो बुंदों मा होननानै बुंदों जों बिमा बिफाफोरखौ बेखौनो होनदों जे गथ'खौ जोनोम होबाल'नो जाया खांबाल'नो जाया फेदेरबाल'नो दिनै जाया मिथिबायना बाइबेला दिनै बेखौनो रिक्वेस्ट खालामबावदों आरोखि ना मा होननानै बुंदों माबोरै थांनानै थानो नांगौ जों बिमा बिफाफ्रा गथ'नो फोरोंनो नांथारगौना आरो मा होननानै बुंदों अब्लानो गावनि थांनानै थानाय समाव गोसोखांफ्लायगोन जुदि जों बिमा बिफाया फिसाफोरनो बे दानि बे बुहुमाव दानि बे प्रेजेन्ट सिचुएशन टाइमफ्राव गोब्राब गाज्रि दिन मुगाफ्राव माबोरै थांनानै थानो नांगौ जुदि जों बिमा बिफाफ्रा फोरोंखाबायब्ला शिक्षा होखाबायब्ला बे गथ'आ गावनि थांनानै थानाय समाव अरायबो गोसोखांफ्लायगोन मा होननानै गोसोखांफ्लायगोन आंनि बिमाया आंनि बिफाया आइया आफाया माया बाबाया दिनै आंखौ बेबायदि फोरोंदों बेबायदि समस्यायाव बेबायदि जानो फोरोंदों गेदेरफोरखौ मान होनो फोरोंदों बयजोंबो गोरोबज्लायनो अनज्लायनानै थानो फोरोंदों बेफोरखौ गोसोखांफ्लायगोन आरो मोजां गावनि समाव बे गथ'आ देरनानै थांनानै थागोन आरो खुनु नोंथाङा बेफोरबादिखौ फोरोंनो जों बिमा बिफाफ्रा जुदि हाबायब्ला रोंबायब्ला गथ'खौ लानो हाजासे फोरोंबायब्ला जोंहा खुनु लाजिनांनांगौ आरो गैबावलिया होननानै आं सानो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेखौ रिक्वेस्ट खालामदों जोंनि दानि बिमा बिफाफ्रा बेबायदि फोरोङाना फोरोङो आंनि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जों एसे मोनदांनि सिन्था खालामनि दिनै आं सासे बिफा जाबाय दिनै आं सासे बिमा जाबाय गथ'नि दिनै बे गथ'आ माबोरै थानो नांगौ थांनानै थानो नांगौ बा आंनि बे फिसाया बे संसाराव माबोरै मा होननानै बुंदों थांनानै थानो नांगौ आं बेखौ दिनै आंनि फिसा असेनो अन्थाव बाथाव आंनि फिसाफोरनो आङो फोरोंनो रोंदोंना रोङाखै जुदि फोरोंनो रोङाखैब्ला दिनैनिफ्राय स्टार्ट खालामनि जों फोरोंनायखौ बे संसाराव जों माबोरै थांनानै थानो नांगौ माबोरै अनज्लायनो नांगौ माबोरै खेमा होज्लायनो नांगौ न'खराव मण्डलियाव गामियाव एरियायाव ना मा होनो जेन' जोंनि न'खरा गोजोननायाव सफैयो जेन' जोंनि गामियाव गोजोननाय सफैयो जेन' जोंनि एरियायाव मोजां सफैयो ना मा होनो मोजां बारहावा जेन' सोमजियो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों दिनै बेखौ फोरोंथारनो नांगोन आरोखि जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला बेखौनो रिक्वेस्ट खालामदों आरोखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोननै बाइबेल सिरि आं फरायनानै खोनासंहोबावनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होनदों बेयाव बेबादि लिरबावदों Proverbs chapter 23 verses 13 and 14 बोसोन बिजाब 23 बालाबनि 13 आरो 14 सिरियाव बेबादि बुंबावदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै लिरजाबावदों दा बे बाइबेलनि बाथ्राखौ आं दहाय एसे गिबियावनो होनबाय 1600 बोसोर नांदों बे बाइबेलखौ लिरनायाव इसोरा बेबायदि टाइम लादों बेखौ लिरनायाव मिथिबाय दा आं फरायनाय खोनासंहोनि गथ'फोरखौ नंगौ आखलाव दैदेननो गोनो गोथो खालामनो नांलिया गेजेर नांजासिमल' फरायनानै खोनासंहोदों मा होनदों गथ'फोरखौ फिसाफोरखौ नंगौ राइट सैथो ट्रु मा आखलाव दैदेननो खुनु गोनो गोथो जानो नांलियानो आरो बुंबावदों मोजांनि थाखाय साजा होनाया बेखौ सिथारनाय नङा
अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जेरै जोंनि फिसाफ्रा गोरोन्थि खालामदोंब्ला बे गोरोन्थिनि थाखाय आरो गथ'आ मोजां जानांगौनि थाखाय मोजां संसाराव जिउ खांनांगौनि थाखाय साजा होनाया गोरोन्थिनि थाखाय साजा होनाया सिथारनाय जानाय नङा आरो बे गथ'फोरखौ नंगौ आखल मोजां राइट ट्रु बिहेभियर आखलाव देरनांगौ लांनांगौनि थाखाय फोरोंनांगौनि थाखाय जोङो बिमा बिफाफ्रा गोनो गोथो जानो नांलियानो सम मोननायावनो फोरोंनांगौ सम मोननायावनो दिनै बिथांमोनखौ बुंनांगौ गथ' गथायफोरखौ आरो मा होननानै बुंबावदों आरो मोजांनि थाखाय साजा होनाया गथ'फोरखौ सिथारनाय जानाय नङानो आरो 14 मा बुंदों मोजांनि थाखाय साजा होनाया बिनि प्राणखौ रैखासो खालामगोन प्राणखौ माने जिउखौ मोजांनि थाखाय साजा होनाया होनदों गथ'नि जिउखौ रैखासो खालामगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनि बिमा बिफाफोर दिनैनि दिनाव जोंनि फिसाफोरखौ जोङो नायहरनि सिन्था खालामनि कयेक बोसोरनि सिगां उन्दै गथ'फ्रा गावनिफ्राय देरसिन मानसिफोर खाथियाव थांदोंब्ला फैदोंब्ला सन्मानित बिराद मोजां दिनै थायोमोन गुबुनानो जाथों न'नियानो जाथों नाथाय दिनैनि बे मुगायाव जोंनि उन्दै उन्दै फिसाफोर गथ'फोरखौ जों नायनि गावनिफ्राय देरसिन मानसिफोरनि सिगाङाव ओरैबायदि दिन्थिसै ना लाजिनाय दङ ना गिनाय दङ ना मान दं ना सन्मान दं बा बे दायित्वफ्रा जोंनि बिमा बिफानि नङामोन खोमा ना आं बेबायदि होननानै सानो दिनै जों मोजां फोरोंनो रोङैयावनो दिनै बे फिसाफ्रा बे अन्थाव बाथाव मोजां जोंनि फिसाफ्रा दिनै बेबायदिनो जाबाय नोंथांमोना गोथौयै सानना नायब्ला बेखौ मोनदांगोन जे सिगां समावहाय उन्दै गथ'फ्रा गेदेरफोर थाङोबा लाजियोमोन गियोमोन रायलायनायाबो बिराद सन्मानित दिनै जायोमोन नाथाय दिनैनि मुगायाव बे फिसाफोरखौ जोङो साननानै नायनो मा बेखौनो बुंगोन नामा डेभेलप जाबाय होननानै जोंनि फिसाफ्रा न' बेखौ बुंनाय नङा आंनिफ्राय आं बुंनो हाथारनाय नङा आरो बुंनायबो नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारै फिसाफोरखौ माबोरै खांनांगौ फेदेरनांगौ फोरानांगौ आरो जों ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा होनदों खुब गाहामथारै मोजांथारै खोनाबाय बुजिबाय आरो दिनैनिफ्राय जोङो गाव गावनि फिसाफोरखौ नंगौ आखलाव दैदेननो थाखाय मोजांनि थाखाय साजा होनांगौनि थाखाय आरो मोजाङाव दैदेननांगौनि थाखाय गोनो गोथो जाबावनाय नंलिया होननानै जायफोर बिमा बिफाफोर दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ गाहामथारै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं गाहाम बाथ्रा गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रा आरो गुसुं आंनि बे भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय गोजोन्थों आरो इसोरा नायग्रा साफ्रोमखौ बोर होथों एसेनोसै खुलुमबाय।